बिटिआर सरकार, बेनि उनाव आदानि ग्रुप बिथांमोननि अफिसियेल्स, एपिडिसिएल, लोगोसेनो Kokrajhar district commissioner, superintendent of police, पर्बतझरानि civil SDO, circle officer आरो पर्बतझरा बासबारिनि जोंनि माखासे दैदेनगिरि, बिबानगिरि, जायफोर सेनियर्सफोर दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफाद, जोंनि क'क्राझार जिल्ला, जोङो जथायै दिनै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि मासि लानायजों दुलाराय बर' फरायसा आफादा बासबारियाव माने गायसननो गोनां थार्मेल पावार प्लान्टखौ लानानै थांनाय 10-15 दिनाव जिखिनि थासारि, जिखिनि जेंना नुजादों, बे थासारि आरो जेंनानि सायाव गोथौ आरो गुवारै जों सावरायो। आरो बे सावरायनायनि थाखाय जोंनिफ्राय अफिसियेल लेटार हरनाय जादोंमोन जे गिबियाव जोंखौ बुजायनांगौ, जोंनो खिन्थानांगौ, जोंनो मिथिहोनांगौ। आरो बे लेटार हरनाय बायदियै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गासै बे थार्मेल पावार प्लान्ट गायसननायनि जिखिनि एजेन्सिसफोर दङ बिथांमोनखौ हांख्रायनानै जथायै दिनै मोनसे जोबोद ओंथि गोनां गोथौ आरो गुवारै मोनसे सावरायलायनाय जायो। आरो बे सावरायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा पर्बतझरा बासबारिनि बा दुखि सुखि जरा, पाग्लि जरा पार्ट 2 आरो जेसेबां बे रायजो राजाफोर दङ बिथांमोननि सार्थखौ, बिथांमोननि जि मोनसे ग्रिभेन्सेस, बिथांमोननि सेन्टिमेन्ट आरो इमसनखौ गिबियाव लाखिनानै, प्राधान्यआव, प्रायरिटियाव लाखिनानै जोंनि जिखिनि दाबिफोर दङ, जोंनि जिखिनि कनसार्नफोर दङमोन, जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङमोन, बेखौ जोङो दिनै हाउसाव बे सावरायनायाव जोङो लाखिदों, एस्टाब्लिश खालामदों। आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो स्ट्रंलि जोङो एपिडिसिएल आरो आदानि ग्रुप आरो बिटिआर सरकारनिसिम जोङो स्पस्तयै बुंदों जे बे पावार प्लान्टखौ गायसननो थांनायाव जिखिनि गिबि मेप बानायनाय जादोंमोन आरो दा फोर्थ माने ब्रैथि मेप बानायनाय जादों। गिबि मेपाव जोङो नायदों जे नंगौ बै समाव रायजो राजानि माखासे जि ओनसोलफोर दङमोन, गामिफोर दङमोन, बेयो सेटेलाइट मेपाव सरजाब जादोंमोन, सेटेलाइट मेप। नाथाय रायजो राजानि जि दाबि, दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों दाबि लाखिदों जे रायजो राजानि क्षय खथि जानाय, रायजो राजानि माने खहा जानाय खुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गनायनाय नङा। आरो बे खोथाखौ लानानै खेबनै खेबथाम आरो दै खेबब्रै दिनै फोर्थ जि मडिफाइड मोनसे मेप, जोंनि जि दाबि, जोंनि मिथिनाय हास्थायनायाव सरकारनिफ्राय सार्कोल अफिसारा जिखौ देखायबाय, बेयाव गंसेबो न'खर, गंसेबो गामि, गंसेबो खेथि बारि बागान बा लामा, स्कुल, इनस्टिटिउसन बेबायदि जेबो गैया। गामिनिफ्राय खेथि फोथारनिफ्राय 200, 300, 100 मिटार गोजानाव दिनैनि जि गोदान मेप, बे मेपखौ बिथांमोना तयार खालामदों। आरो बिथांमोना बुंदों जे 33% ग्रिन जन, जेरै बेयाव साल बागान दङ, दंफां लाइफां दङ, बे ग्रिन जनखौ बिथांमोना प्रिजार्भ खालामनानै भारत सरकारनि नियम बायदियै बिथांमोना बेखौ लाखिगोन होननानै बुंदों। दा जोंनि गिबि कनसार्ना बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु कारनाव रायजोनि खहा जानाय बारि बागान, न' बां, खेथि बा जि दङ बेयाव बे सम्पतिफ्रा खुनु कारनाव बे थार्मेल पावार प्लान्टनि सिङाव जाहाथे खुनु कारनाव फैया, खुनु सासे मानसिखौ एभिकसन खालामनाय, बेनिफ्राय खारनो जागोन नामा, लेन्ड पलुसन जागोन नामा, आरो नामा, बे खोथाफोरा दिनै रायजो राजानि साफ्रोमबोनि गोसोआव न'खर न'खर सावरायजानाय मोनसे मेटार। दा जों नुदों जे IOCL Bongaigaon दङ, सालाकाटि NTPC बेयाव थार्मेल पावार प्लान्ट सरकारनि मोनसे अनुस्थान दङ। बिथांमोननियाव जिखिनि दा कार्बन डाइ अक्साइड, बिथांमोननियाव जिखिनि वाटार माने नोङो माने वास्ट मेनेजमेन्ट, बिथांमोननियाव जि एस बा फ्लाइ गयो, बे थासारिखौबो जोङो नोजोर बोनानै दिनैनि हाउसाव जों प्रेजेन्ट खालामदों जे जाहाथे बेबादि जि परिबेस, बे परिबेसाव खुनु कारनाव रायजो राजानि खुनु health issue, environment issue, water pollution, air पलुसना जाहाथे जाया। आरो सालाकाटियाव दासिम जिखिनि सोलिनानै दङ, बर' रायजो राजा गुबुन गुबुन हारि माहारि बेयाव दङ, बेयाव मेक्सिमाम लेभेलनि पलुसनखौ जों दासिम नुवाखै। आरो जेलानो बेबायदि परिबेस सृष्टि जादों रायजो राजाया अथरिटिखौ नारसिनदों आरो बिथांमोना बेखौ दिनै मेनटेन खालामनानै दङ। आदानि आरो एपिडिसिएल ग्रुपनिफ्राय जोंनो बिथांमोना फोरमायदों, बेखौ आरोबाव एनसियर जानांगोन। बिनि सायाव टेकनिकेल आरो एक्सपार्टजों जों रायलायबावगोन जे मडार्न टेक्न'लजिजों बिथांमोना एयार पलिउसनखौ मेक्सिमाम खमायनो थाखाय, वाटार पलिउसनखौ मेक्सिमाम खमायनो थाखाय आरो जे दै सर्सनिफ्राय लागोन बे दैनि सर्सखौ रिसाइकेल खालामनानै दैनि सर्सआ जाहाथे मालाबाबो खमायलाङा बिनि थाखाय गासै बेबस्थाखौ बिथांमोना खालामगोन। 33% ग्रिन जन बिथांमोना बेयाव मेनटेन खालामगोन। बे खोथाफोरखौ दिनै बिथांमोना जोंनो फोरमायदों, जोंनो मिथिहोदों। दा बेखायनो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माखासे बिथिंखौ एम्फासिस खालामदों जे रायजो राजानि खथि जानायखौ जों मालाबाबो लुबैया, न' बां खथि जानाय, बारि बागान खथि जानायखौ जों लुबैया। पलिउसनखौ लानानै जिर' पलिउसन लेभेलाव माबायदि मेनटेन खालामनानै इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनो हायो बे खोथाखौ साननांगौ, बे खोथाखौ जों दाबि दैखांदों। आरो लोगोसे रायजो राजानि सेन्टिमेन्ट, आबेग आरो जि सिन्था बेखौ जेब्लाबो अनार होनांगौ, रेसपन्ड होनांगौ। जों हा होगोन, बिनि बिनिमयआव जों मा मोनगोन? रायजो राजाया बे हाखौ दखल खालामनानै दोनदोंमोन, बे सरकारि हा। दा बिनि बिनिमयआव रायजो राजानि बा जोंनि इयुन भबिसतनि third grade, fourth grade technical non technical रिक्रुइटमेन्टनि बेबस्थाया लकेल पलिसि बासबारि पर्बतजरा बिटिआर रायजो राजानि थाखाय जानांगोन, जोङो बेखौ दाबि लाखिदों। बेयाव कन्ट्रेक्सुयेल एंगेजमेन्ट लेबारनिफ्राय लानानै जिखिनि बेयाव इमप्लयमेन्ट जेनेरेसन जागोन बे लकेलनि सार्थआव जानांगोन। पलिसिखौ चेन्ज खालामनानैबाबो खालामनांगोन। बे खोथाखौ जोङो दिनै जोंनि दाबि हिसाबै जों लाखिदों। लोगोसेनो CSR जोंनि बासबारि पर्बतजरा क'क्राझार चिरां बे जिल्लायाव CSR हिसाबै कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटि जोंनि सोलोंथाइनि बिथिङाव इनफ्रास्ट्राकचार लामा स्कुल कलेज बानायनायनि बिथिङाव लाइभलिहुड जिउ खुंनायनि बिथिङाव आरो बै खाथि खाला ओनसोलनि मानसिनो जाहाथे बेयाव कम्पेनसेसन खालामनो हायो, बिथांमोननि थाखाय माखासे राहा लामा दिहुननो हायो, बेखिनि खोथाखौ जोङो दिनै दाबि हिसाबै लाखिदों। आरो बिथांमोना लकेल सार्थखौ नोजोर बोनानै खामानि मावगोन, लकेल इन्ट्रेस्टआव खामानि मावगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा बेखिनि खोथाया दिनै रायलायनाय जाबाय। दिनै रायलायनाया बे फाइनाल नङा, जों दिनै गिबि खेबनि थाखाय अफिसियेलि बिथांमोननिफ्राय खोथाखौ मिथिबाय, जों खोनासंबाय, जोंनि दाबिखौ जों लाखिबाय। बेनि उनाव जोङो रायजो राजाजों रायलायगोन। पर्बतजरा, बासबारि, पाग्लिजरा, दुखि सुखिजरा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनजों जों सावरायगोन आरो बिथांमोननि जि गुबै ग्रिभेन्सेसफोर दङ, कनसार्नफोर दङ, जों खोनासंगोन। आरो रायजो राजानि सार्थआनो जोंनि प्रायरिटि। रायजो राजाया जेखौ सानदों गिदों बे इसुखौ जोङो लानानै बिटिआर सरकार, आसाम सरकार बा जि लेभेलसिम थांनांगौ आदानि ग्रुप एपिडिसिएलसिम जोङो थांगोन आरो रायजो राजानि सार्थखौ प्राधान्य होनानै जों खामानि मावगोन। बेखायनो जों रायजो राजाजों रायलायगोन। दिनै जों जि खोथाखौ मिथिबाय रायजो राजानो जों बेखिनिखौ फोरमायगोन, बिथांमोना गावसोरनि खोथाखौ बुंगोन। आरो फैबाय थानाय समाव जयन्ट मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों एमिकेबल सलुसन, बिनि समाधाना मा? जोंनो इन्डास्ट्रि नांगौ, इन्डास्ट्रिखौ जों welcome खालायो, खिन्थु जदे मदे इन्डास्ट्रि गायसननायखौबो जों लुबैया। खिन्थु इन्डास्ट्रि गैयाब्ला जोंनि फिउचारा मा जागोन बेखौबो जों नायनांगोन। आरो बे इन्डास्ट्रिनिफ्राय जोंहा मा बेनिफिट जागोन, इन्डास्ट्रि गायसनना जोंहा बेनिफिट जायाब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरा स्टेन्ड होगोन। एबसुआ बिनि थाखाय जोङो आवाज दैखांगोन, आन्दलन खालामनांगौ खालामगोन। जोङो गासैबो खोथाखौ नोजोर बोनानै जों हाबा मावगासिनो दङ। दा बेखायनो रायजो राजाया धैर्य हमनांगोन आरो जोङो सिस्टेमेटिक प्रसेसनि गेजेरजों जोङो जि थासारि जि जादों बे थासारिखौ जोङो मोनसे समाधाननि लामाजों लांनांगोन आरो बेयाव रायजो राजानि सार्थखौ जोङो प्रायरिटियाव दोननानै खामानि मावनांगोन। आरो बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे पलिउसननि बाथ्रा, हा हुनि मेटार, साखरि बाखरिनि मेटार, जौगानाय डेभेलपमेन्ट, लकेल सार्थनि मेटार गासैखौबो लानानै ट्राइपार्टाइट एग्रिमेन्ट एबसु रायजो राजानि जानानै बिटिआर सरकार, आसाम सरकार, एपिडिसिएल, आदानि ग्रुपनि गेजेराव मोनसे ट्राइपार्टाइट एग्रिमेन्ट, मोनसे बुजा बुजि सुक्ति जानांगौ होननानै जोङो दिनै दाबि होदों। आरो बिथांमोना बिनि सायाव दिनै एडमिट खालामदों आरो बेखौ रायलायनायनि गेजेरजों खालामगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा गिबियाव जाहैबाय जोंहा रायजो राजाजों रायलायनांगौ, पाब्लिकनि सेन्टिमेन्ट इमसनखौ लानानै जोङो खोनासंनांगौ आरो बिनि थाखाय मोनसे एमिकेबोल लामा जोङो दिहुननांगौ। गोजोन्थों।